खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 2 जुन 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गाज्रि सानस्रिया गोसोआव हाबगोन, फाब हाबा मावफ्लांनो हागौ, गुबुननि अयनाय खालामफ्लांगोन। वृष राशि जेंना नुजाथिनो हागौ, देहाया लोरबां जागोन, रांखावरि बाहायनांगोन। मिथुन राशि साना बायदि गाहाम हाबा मावनानै बारलांगोन, बिनानावनो अनथोब होनो हागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। कर्कट राशि नखरनि सुबुङानो हेंथा होनो हागौ, खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु मोनगोन। सिंह राशि सिगाङाव मावनाय गोरोन्थिफोरखौ सुद्रायनो नाजागोन, गोसोआव गोग्गो सानस्रि दोनगोन, साना गोजोनै बारलांगोन। कन्या राशि आखायाव फैनाय राङा गलांफिनगोन, बायदि गोब्राब खामानियाव नांथाबनांगोन, गोसोआ गोजोन गैयै जागोन। तुला राशि बिदाखौ गोग्गा होनो हागोन, नखराव गिदिर बेसाद सोरजिनो हागोन, गारि मटर बायनायनि गोथार सान। वृश्चिक राशि खैफोदनि थासारिया जोबस्रांगोन, जेरावखि आखाइ होआ जाफुंसारनायखौ मोननो हागोन, जिउआ मोजां थासारियाव फैगोन। धनु राशि साना जेथो गोनां, मावब्लाबो दांब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हानाय नङा, देहायाबो लोरबां जागोन। मकर राशि खाथि सोमोन्दोनि सुबुंजों खोथा गोरोबलायै जानो हागौ, साना बेरेखा खारगोन, गावखौनो गोहो गैयै बायदि मोनगोन। कुम्भ राशि हान्थिनानैनो साना बारलांगोन, गावनि थाखाय सम दिहुननो हानाय नङा, देहाया मेंग्लिगोन। मीन राशि दाहार लानायफोरखौ सुख'जोबनो हागोन, खाथि खालानि बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, साना गोजोन जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।